हेलो जतन फुरुंकाहा माने बिबासरंग जोंथनि कायसा भिडिअ नायलायनाय ओ सांगो आं आमबासा दुलुबारियो मिटिंग थामानि हिंकाय बरका आं मा हिनाय मिटिंग मिसिलगो थामानि हिंकाय थामानि रक तामानि नि ब्लग रगो आहिनि हिनाय आइया ता हिंकाय आं कायसानि बिरुद्धी आं कोनो बीजेपी आईपीएफटी सीपीएम कांग्रेस तिबर मुथा अबनि बिरुद्धी आं जेराव थां और थांखायनो आं भिडिअ सागैतगो हिंकाय आनि ब्लग रगो अबतरनो कोनो साजाया तामाना बायदि हिंकाय आरो कखकसा आनि नखं मेरं नक्तो नग आनि बिसिंतय आनि भिडिअनि बिसिंतय नग नगै मानखाना एकदम आं नखं मेरं माखानो जाया प्लीज आं जतन रिक्वेस्ट खाया जागा आनि चैनल न क्या सपोर्ट खायना तापालक बायदि हिंकाय भिडिअ नग हामजाय तंखायबा कमेन्ट खायनाबो तापालक बायदि आं समय मेनि बायदो भिडिअ सारक जागा आइफाको भिडिअ सारक ना हिमनिबो सारक मैया साल थांगा आरो थां फैमिनिसे हिंकाय मिया सारक ना हिमबो सारक जागा हिंकाय अबनो तनै केसा समय माननि बागा आं तनै सारक न हिनाय तनै आं भिडिअ माखायका जतन हामबाय आखाय भिडिअ नग लगे रैतंदि आ कखुचा नग लास्ट कक ताक सासिनाय न केसा भिडिअ न स्किप खाय तानाय जदि साबासे एबा नग फुल भिडिअ न नायतंगा जदि जतन हामबाय हिंकाय लगे रैतंदि अ भिडिअ न पेस जरा नायदि हामबाय ছেড়ে দিন সামনে যাই আমরা मोदी सरकार भाईका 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 नगर नगर सलाइका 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 नगर नगर सलाइका मोदी सरकार भाईका टिप्रा सड़क सलाइका मोदी सरकार भाईका पंचरक सलाइका मोदी सरकार भाईका पंचरक सलाइका मोदी सरकार भाईका पंचरक सलाइका मोदी सरकार भाईका Sen de işte ne?